দুটা তিনিটাত হয়তো ভাল খবৰটো আহিব। কিমানমান ভোট পাই পেলাই আপুনি জিতিব বুলি 50+। তিনিগুণীয়া হ'ব। সেইটো মিত্ৰজোঁটৰ জলেন দৈমাৰী আৰু নিৰ্দলীয় প্ৰাৰ্থী গণেশ কাছাৰ আৰু মই এই তিনিগুণীয়া মই ওলাই যাম। ভালে লাগিছে পুৰা একদম ফূৰ্তি। বিজেপিৰ জয় ফাইনেল 100%। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापि सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।